ब्लॉक वाइस प्रेसिडेंट सिने बस्ता चौहान हाई पक्न लाइने सिने डेपुटेशन पालो खासो बैठे जिला ब्लॉक कमिटी ने सिने सेक्रेटरी बरमगुना किशोरम जमतेना कोइने सिने ब्लॉक डेपुटेशन पालो पाके बेनारे जतना दीपर काम ते माताबारी ब्लॉक कमिटी ने जब सिने त्रिपुरा YTFC WFC ने बुबाग्रानि सेंक्रा जो सुना पहिला जतना हामबाय याफारो जों बुबाग्रानि नाहारमुं बुबाग्रानि वानसमुनो जत खाबो बिसास खाइबै कुइतो साबै जों जबाबो नखाजाक सिने ग्रेटर त्रिपुराले सक्सेस खाइबैनि बागै जों सिने 38 तमा एडिसिमा मानि साल ओ सिने 86 गोथार सालनो जों रुइसाबै जों दिनै सिबो दिनै त्रिपुरा हास्टेलाव ग्रेटर त्रिपुराले नावानि बागै दिनै सिने चबा दिनै SDM थ्रु हयते दिनै राज्यपालनि थानिबर हजानै अमायके सारा त्रिपुरा राज्यआव दिनै साब डिभिजनाल हयते दिनै ग्रेटर त्रिपुराले चबा चलाय दङ हानिबाबो चबाव फाइनाय दिनै जत्त तागो फुकुसनो पाइपलाया हामराया फारो दिनै बुबाग्रानि नाहारमुं दिनै सक्सेस होनाय दिनै त्रिपुरा सानि थिनां इमान सक्सेस होनाय दिनै ग्रेटर त्रिपुरालेण्ड सक्सेस होनाय नेराव जत्तनो हाकदार खाखबैबाय खायबै बिसास खायबै दिनै नेरावनि चबाबाय नेराव प्रमाण रखा हानिबाबो आं फैनाय दिनै बुबाग्रा आयलथों दिनै त्रिपुरा सा आयलथों TWF आयलथों YTF आयलथों त्रिपुरा बता आयलथों दिनै ग्रेटर त्रिपुरालेण्ड दायथिनि मानसिजों जतन हामबाय ब्लॉक कमिटीनि सेक्रेटारि